हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बयखौबो बराय होनाय जासिहरनाय थाबाय ओमफ्रायो जोङो थांगासिनो जोंना दिनैहाय फट'शुट दङ नालाय मेकआपनि ओमफ्रायो दा बेखायनो थांगासिनो देलायहोनो ओमफ्रायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो जोबजासिम आं जाखिनि हायो देखायलांबाय थानोसै ओमफ्रायो नोंथांमोनहा नायलांफाबायल' थादो आंनि ओमफ्राय आं भिडिअखौ स्टार्ट खालामखाबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा थांबाय थानोसै नै ओमफ्राय लोगोफोर आं दा फैनानै मोनफैबाय नै जायगायाव ओमफ्राय देलायहोनोसै नै दा ओमफ्राय लोगोफोर नै बियो बिबार साजायगासिनो दा देलायखांजोबनानै ओमफ्रायो बे आलदानि आरो आंनि नङा आं देलायहोनाय नङा ओमफ्राय आलदा देलायहोनाय ओमफ्रायो दा बिबार खानायाव बिबार थुगासिनो देलायहोहांनाया जाहांबाय नै नै ओरैहायबो मेकआप होखांबाय मेकआप खालामखांबाय ओमफ्रायो दा खानायनि खालामगासिनो नै बे आगैखौबो जा मोजां नुखादों सिम्पोल किउट नुखादों ओमफ्राय ओरैहायबो मेकआप खालामखांजोब्बाय ओमफ्रायो सिम्पोलसो बानायदों मेकआपखौ ओमफ्रायो दा खानायनि जागासिनो नै खानाय बानायगासिनो दिनै दा हिन्जावफोरनो मेरला बिनानावजोंसो सोलोंखादों hari थांनानै माबादों मा होनो आरो सासे दं हौवा गोदान फैथ'वाखै नै जोंहा दा देलायखांजोबनानै ओंखारबाय ओमफ्राय फट'शुट खालामनो एकदमबारे थांगासिनोलाय बेन्टमाव हिन्जाव गोदानफ्रा लाजिनानै नुयोबा आरो नै सासे बेन्टम मोनफैबाय जोङो मोजांसिन मोनदों आं दहाय ओमफ्राय दा मोनै हाखानाय नङाले बिदिनो थागोन जोंथिं हादों दा खेबजाबायना ओमफ्रायो नै जों दा मेकआप खालामखांजोबनानै गासैखौबो खालामखांजोब्बाय ओमफ्राय दा फट'शुट खालामगोन जायगायाव सफैबाय जोङो नै ओमफ्राय दा फट'शुट
ओमफ्राय जोंना दिनै मेकआपनि सार्टिफिकेटबो मोनगोन नालाय ओमफ्राय दा रानगासिनो नै ओमफ्राय जोंना दिनैनि लास्ट नालाय बेखायनो मोनसिगोन हालायबाय नै अखा बिराद अखा गाड़ी belok kan. Dah baju pakai pada ayo kali ya, kali kan. Soalnya kebetulan ini video bikin ya, mau lupa pada kayak gitu.